थाखायनो आं बुंदो दा उदालगुरि रायजो आंनि लोगोआवनो थायो आंखौ सोंनो हाया नामा मोनाखै आंनो बुंनो हायो बुंब्लाथ' आं होना थाया होदोनो कोनो मते होना थाया आं बिलकुल सब मानसिफोर मोनगोन सिन्था खालामनाङा जुदि फांसे जुदि थालिर गायनानै जुदि फांसेयाव जुदि 1500 मोनोब्ला मथा मथि 200 गायब्ला बेसे मोनगोन नायना लानाय जोंनि मानसि गायाथ' बिनाथ खान्थाला जों दाबथिं खान्थाल होदों जों दा एबार এই बोसोर गायबानो फैनाय बोसोर थायगोनानो थायबालाय खान्थालखौ फाननानै जानो हायो ना हाया बहुत हेल्प खालामगासिनो दङ गय दङ गवाबो दं समफ्रें दंफां लाबना होदो मोजां मोजां गिदिर गिदिर जानाय आरो थालिराथ' माबाया खान्थालाथ' गोजा गोजा जानाय सिङाव बिदि माबाखौ लाबदो जिलिखौ लाबदो जों लाबनानै जुदि मोनसे प्लानाव जुदि आधा बिगा गायना लायोबा सारा जीवन फाननानै जानो हागोन गथ' गथायखौ फिसिनो हागोन सोलिनो हागोन असुबिदा जेबो गैलाना मानसिफोरा एकदम माइरं मोननाय थाखायनो रावबो खामानि मावनो लुगैया न'आवनो जानो हायो आरो सानसे थांनानै खामला मावना फैबाय फैसा मोनबाय जौ लोंना उन्दुना थायो बेफोरखौ जाखायाना निजिनि गथ'फोर दं गथ'फोर जन्म लानाय लगे लगे आं बुंदो फांथाम माथा दंफां गायनो होदा फुलि गायबोला जुदि गथ'आ जन्म जानाय लगे लगे गायबा 18 बोसोर जानाय समायाव दंफां गिदिर जागोन लाल चन्दन अगरु बगा चन्दन बेफोरखौ गायबा गुफुर चन्दन गायबोला 18 बोसोर जाबा जागोन ना मिसर जागोन जाया बेखौथ' मथा मथि फाननाय समायावथ' मथा कोटि थाखा मोनगोन ना कुनु असुबिदा फैसा मोनगोन ना बेफोरथ' खालामनो लुगैया मानसिफोरा बेनि थाखायनो कमप्लिट आं मिटिंनि मोखाङावनो बुंबाय बेफोरखौ खालामबासो सोलिनो हागोन नङाब्ला सोलिनो हाया भबिष्यते दा जों ड्रागन होगासिनो दं साननैनि उनाव बा सानथामनि उनाव फैगोन ड्रागना ड्रागन जुदि थाइसेयावनो 300 मोनोब्ला मा नांगौ जोंखौलाय जुदि नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाइ स्पिड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827